गोदान मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय स्मार्ट मिटारनि सोमोन्दै माखासे खिनि आद्रा खोथा दंमोन आं बे खोथाखौ दिनै नोंसिनो फोरमायनो होननानै फैफिनबाय बियो सेकेन्ड भिडिअ जागोन स्मार्ट मिटारनि सोमोन्दै दा गोबाङानो होनदों माने स्मार्ट मिटाराव कारेन्ट बिला बांसिन फैदों बिदिनो सोरनाव बुरजा फैथारदों होननानै बुंदों आरोना दा जोंनाथ' बेबायदि फैयाखै जोंना जेखिनि फैनांगौ बेनो फैदों आरोना दा स्मार्ट मिटारावहाय माखासे फल्टनि थाखायबो बिला बुरजा फैनो हागौ मा नङाबा नोंनि वायरिंआवहाय माखासे गोरोन्थिनि थाखायबो नोंनावहाय कारेन्ट बिला बुरजा फैनो हागौ दा बेफोर मिटारनि जेनाखि फल्ट बेखौ जों बोरै चेक खालामगोन जेनेबा नोंनि वायरिंआवहाय माबा मोनसे जादोंबा बेखौ जों माबोरै चेक खालामो जों मिटारावनो चेक खालामनो हायो दा बेफोरखौ जोङो चेक खालामजोबनो हायो मिटारावनो नोंनि वायरिंआवहाय माबा मोनसे भुल जादोंबाबो नोंना कारेन्ट बिला अट'मेटिकेलि बारा फैगोन दा बेफोरखौ जोङो माबोरै चेक खालामगोन दा बेफोरखौ चेक खालामनायनि आङो नोंसोरनो फोरोंगासिनो दङ माबोरै चेक खालामनांगौ दा डिजिटेल मिटारनि जोङो स्मार्ट मिटार होनना बुङोना बै डिजिटेलाथ' थांबाय दा स्मार्ट मिटार बे स्मार्ट मिटारनि जोङो डिसप्लेखौ जोङो खनसे नोजोर होनानै नायनि जोङो बे डिसप्लेआव जों मा नुयो सिगाङाव जों बेखौ नायग्रोगोन अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आङो खोन्थानोसै बे डिसप्लेआवहाय मा दङ जोङो मा सिगनाल जों नुनो मोनगोन आरोना बेयाव एरर जिखुनु एररखौनो बेयाव देखायजोबखागोन आरोना अब्ला नोंथांमोना नायदो आं नोंथांमोननो देखायनोसै बेयावहाय मा सिगनालफोर दङ मा सिम्बलफोर दङ मा सिम्बलखौ देखायोबा मा जागोन मा सिम्बलाव मा जिनिस बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ नांगौखौल' देखायगोन आङो नांगौखौल' खोन्थागोन जि जिनिसा गोनांथार बेखौल' आङो खोन्थागोन नाङैखौथ' मानो खोन्थानो नङाबा भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो नोंथांमोना नायदो मोजाङै आरो बुजिदो दा आं नोंथांमोननो देखायनोसै अब्ला नोंथांमोना नायदो बेनो जाहैबाय स्मार्ट मिटारनि डिसप्ले दा बेवहाय मा दं नै जों सिगाङावनो नैबेखौ नायदो नों नैबे जाहैबाय मिटारफोरनि एरर नोंनि कारेन्टनि एररखौ जेनेबा नोंनि फेसआ बा निउट्रेला जुदि आर्थिंजोंहाय कानेक्ट जाना दंबा नै नैबे सिम्बला देखायगोन दे नैबे जाहैबाय आर्थिंनि सिम्बल बियो नुदोंना बियो बे जाहैबाय आर्थिंनि सिम्बल जुदि नोंनिया आर्थिंआ जुदि निउट्रेलजों कानेक्ट जानानै दङबा बे देखायगोन आरो जुदि नोंनि मिटाराव जुदि नोङो सुम्बुक लागायनानै बिलखौ खमायनो सानदोंबा नै नायना ला नैबे जाहैबाय मेगनेटनि सिम्बल बेखौ देखायखागोन बियो जाय बेखौ देखायदोंबाथाय सानदो बे नटिसा हजों थांबाय नोङो माने मेगनेट लागायदों अब्ला जों मेगनेटबो लागायनो हाया मेगनेटखौ मालाबाबो दा लागायबाथाय बे देखायखागोन होनबाथाय नोंना बिलबो बुरजा फैगोन आरो नों हमजागोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव दं टाइम बेटारि बेफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय नोंनि कारेन्ट कानेक्ट आरो डिसकानेक्ट जानायनि जै गोजौनिया देखायदों होनबाथाय नोंना कारेन्टआ डिसकानेक्ट जाबाय माने नोंनावहाय रिसार्ज गैला आरोना रिसार्ज जोब्बाय होनबाथाय बे डिसकानेक्ट जाबाय बेनि कारेन्टआ रानगोन आरो नैबे गाहायनिया दं माने नोंनिया दाबो कानेक्टै दं बेयो रिलेजों दानो आरोना बेयो अट'मेटिकेलि दानो नैबे गाहायना जाहैबाय कानेक्ट जुदि नोंनिया कारेन्टआ जोंबाय थायोबा बेखौ देखायगोन जुदि नैबे गोजौनि सिम्बला जुदि देखायदों होनबाथाय नों सानदो बे नोंना कारेन्टआ दानबाय आरो 5G होनना बुंदोंना नैबे जाहैबाय टावार नै 5Gनि बियो टावारा बेनो नै 5Gनि टावार बियो बेयावथ' नोङो बेलेन्स देखायगोन KVA देखायगोन नै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आं नोंथांमोननो टाइम डेट मोनसेया जाहैबाय सि अपेना जाहैबाय केप अपेन माने बै नोंसोर जे होनदोंमोन ना मिटार बक्सनि बैयावहाय गुनाजोंहाय दालाय सिल खालामनाय गैया बेखौ हास'नो दा जुदि बेखौ हास'योबा नै बियो अपेन देखायगोन आरोना सि अपेन होनबाथाय बियो सानना लादो बियो नोंनि मिटार बक्सखौ खेवदों बे सि अपेन होननाय माने होनबाथाय सानदो बियो गुवाहाटियावहाय नटिस थांसिगोन आरोना जुदि ओंखायनो खेवनो नाङा जुदि खेवबाय होनबाथाय सानदो बे देखायबाय आरोना होनबाथाय नोंनि मिटार बक्सआव माबा मोनसे खालामदों ओंखायनो बे देखायदों थारमाने बेवहाय सेन्सार दंखायो आरो नोंनि बे बक्सआवहाय मिटार बक्सआव सेन्सार दंखायो दा बे नोंखौ हमगोन ओंखायनो जों खेवनो नाङा हास'नो नाङा आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय दा नैबेखौ नुदोंना एन मिसिं माने बे निउट्रेल मिसिं सोरबा मा खालामो माने फेसल' बोयो कारेन्टखौ दोंसेल' बोयो मिटारनिफ्राय ओमफ्राय दोंसेखौ जोङो निउट्रेलखौहाय मा खालामो आर्टनिफ्रायनो लानानै जों सावनो नागिरो दा बिदि खालामोबाबो नै निउट्रेल मिसिं होननानै देखायगोन होनबानो नों हमजाबाय बिदिबाबो आरो मोनसेया जाहैबाय बायपास जेनेबा जों सिगांजों हास'बायना हास'नानैहाय मिटारजों जों जेबो कानेक्ट खालामासै डाइरेक्ट थार सिगाङाव हास'नानै जोङो सावबाय होमबा बे बायपासआ देखायबाय होनबाथाय नों हमजाबाय आरोना बायपास देखायगोन बे जुदि नोंनि मिटाराव जेबो लड गैयाबाथाय बे बायपासआ देखायबाय बिनि उनाव दा जोंना आसला मा जाहैबाय नैबे केप अपेन निउट्रेल मिसिं बायपास ओमफ्राय नायनांगौआ बे ओमफ्राय नैबे बेफोरखौ जों नायनांगौ आरोना जों बेफोरखौ नायोबानो जोङो हमनो हाखागोन कारेन्टफोरखौ जानला मोनला खावनो नाङा आरोना खावनो हाला दानि जुगावहाय दा नैबेयाव नोजोर हो नुदोंना नैबावहाय आर्थिंनि सिम्बल देखायबायना बे माने बियो दा
आर्थ कानेक्ट जाना दं ओंखायनो बेवहाय आर्थिंनि सिम्बल देखायदों दा बेबायदि देखायदोंबाथाय सानदों नोंना बिला बुरजा फैगोन बेनिफ्राय नै मोनसे खोथाखौ नोजोर हो जेनेबा आर्थ लड इन मिटार माने मा जानांगौ जोंना नैबे जाहैबाय फेस बे जाहैबाय निउट्रेलनि हो बे फेसनि रिडिं बे निउट्रेलनि रिडिं जोंना दा लडा बेसेबां जाना दङ 1.03 एम्पियारनि लड जागासिनो दं आरो दा निउट्रेलावबो मा जानांगौ जोंना 1.03 आ जोंना रिटार्न जाफिननांगौ आरो ना होमबासो नोंनि मिटारा थिगैनो दं बेयाव एसे एनै डिफारेन्सआ जेबो नङा जुदि बाव बिसोर मोननैयाव जुदि डिफारेन्सआ बुरजाथारबा होमबाथाय सानदों नोंनि मिटारा गाज्रि दं आरो नङाबा नोंनि जेनाखि वायरिं खालामनाय बेवहाय माबा मोनसे गरबर दं आरो ना गरबर दङबानो बिदिनो जागोन जेनेबा निउट्रेला आर्टजों कानेक्ट देखायोबा नैबे जिनिसा खमायगोन आरो ना बे बेसेबां मोननांगौ मोननाय नङा माने ग्राउन्ड जाजोबसै नालाय बियो ओंखायनो मोननाय नङा आरो ना भल्टेजखौबो नायनो हायो बेसेबां भल्टेज दङ नैबे जाहैबाय कानेक्टनि माने रिसार्ज दं आरो ना ओंखायनो बे कानेक्ट जानानै दं जोंगासिनो दं बियो टावारा थनै दं 5Gआ नै बे जाहैबाय आंनि मिटारना बियो फेसआ मा जाना दं दा लडा बेसेबां जाना दं 0.3 एम्पियारनि लड लागासिनो दं बेयाव फांखा गंसे ओमफ्राय कारेन्ट बाल्ब मोननै जोंगासिनो दं आरो ना नै बे जाहैबाय रिसार्जनि जाहैबाय बे जोंगासिनो दं माने कानेक्ट जाना दङ ओमफ्राय नैबेलाय एम्पियार दा निउट्रेलखौबो नायदो निउट्रेलाबो नैबेलाय एनि इउ नालाय बे निउट्रेल लायनै 0.3 आ बे रिटार्न जागासिनो दं माने बे जेबो उसुबिदा गैया आरो ना बे जोंगासिनो दङ ओमफ्राय जोंना नैबेयो 3200 नुदोंना 3200 IMP KWS नुदोंना दा जोंना बेनो जाहैबाय जोंनि मिटारनि रिडिंखौ बेनो खालामो कारेन्टखौ जोंखौ बेनो रिडिं खालामो आरोना जुदि बियो 3200 बार जुदि मोफ्लांबाय होनबाथाय सानदो बियो 1 इउनिट जाहैबाय 3200 जुदि बियो खरा मोफ्लांनो होनबाथाय सानदो नोंनि कारेन्ट बिला बुरजा फैगोन होनना सानना लाखा आरोना 3200 माने नोंनि लडा बुरजा दङबा नोंनि लडा बे मोफ्लांगोन दा बेजोंहाय जों मोनसे जिनिसखौबो नायनो हायो जेनेबा मिटार गाज्रि जादोंना जायाखै जों बेखौबो नायनो हायो जेनेबा मा जायो नोंनि मिटारावहाय जेनेबा बिला बुरजा फैदों खिन्थु नोंनाव लडानो खम होमबाबो नोंनावहाय बिला बुरजा फैदों दा खारना बेबो जानो हागौ जेनेबा बे गाज्रि जायोबा नोंनि मिटारा बुरजा रिडिं खालामनो हागौ आरोना दा बेखौ जोङो बोरै चेक खालामगोन होननानै बुङोबा सिगाङाव नोंनि जेसेबां न'आवहाय लडफोर दंना मटर फांखा टांखा बेसेबां कारेन्ट बाल्ब दङ बेफोरखौ जों सावजोबदो माने लड होदो फुल लडआवहाय नोङो सावदो ओमफ्रायहाय बे बेसे खरा मोफ्लामदों नों बेखौहाय नोजोर लादो ओमफ्रायहाय बिनि उनाव नोङो खावसे बाल्बखौ दाना खोमोरदो खावसे बाल्ब माने खावसे कारेन्टखौ नों खोमोरदो जेन'बा 10टा बाल्ब सावदोंबा मोनबा बाल्बखौ खोमोरदो मोनबाखौ दोनथ'दो होमबा बियो बिनि मोफ्लामनायखौ एसे नोजोर होदो बिनि मोफ्लामनाया खमायदोंना खमायाखै जुदि खमायाखै एखेनो थादों होनबाथाय सानदो बे मिटारा गाज्रि ओमफ्रायहाय गासैबो लडखौ खनसे खोमोरजोबनानै नायदो बिनि मोफ्लामनाया एकदम जिर' जाना जायाखै जेनेबा मोफ्लामदोंना मोफ्लामाखै बेखौ नायदो जुदि खोमोरजोबनायावबो जुदि खरा मोफ्लामदोंबा होमबाथाय सानना लादो बे मिटारावहाय माबा मोनसे फल्ट दं आरोना नोङो बे मिटारखौहाय सोलायनायनि गोनांथि दंसै बा APDCL आव रिपर्ट खालामदो नोङो होमबानो नोङो मिटार गोदान नोङो मोनफिनगोन दा बेखौ नायनांगौ जोङो दा नैबे जिनिसानो जोंनि कारेन्ट बिलखौ खालामो नैबे KWS बे लाइटआनो मिथिबायना अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय डिसप्लेयावहाय फारि आं नोंथांमोननो देखायजोबखाबाय दा बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय आरोना दा खायसे इलेक्ट्रिशियाना मा खालामो आथिंखौ ओरैबायदि गायो जेन'बा निउट्रेलजों आथिं ज' खालामनानै गायो दा बेबायदि खालामनो नाङा लोगोफोर दा बेबायदि खालामोबा मा जागोन जोंना कारेन्ट बिला बुरजा फैगोन ओंखायनो सोरबाफोर इलेक्ट्रिशियाना नोंथांनि जेनाखि आर्थिं बे आर्थिंखौहाय निउट्रेलजों कानेक्ट खालामदों नामा बेखौ थाल ला आरो सोंनानै ला निउट्रेलजों आर्थिंजों कानेक्ट खालामदों नामा दा बांसिनानो खालामा खायसे खिन्थु बारा मिन्थिजोबै मानसिफ्रा खालामो आरोना जेनेबा नलेजाव गैयै मानसिया आर्थिंजों निउट्रेलजों ज' खालामनानै आर्थिं गायो दा बेबायदि खालामनाङा बेबायदि खालामोबा जोंना कारेन्ट बिला बुरजा फैगोन बेबो मोनसे खारन दा खारनाथ' खोन्थाबाय आं नोंसिनो मोनसेया जाहैबाय जेनेबा निउट्रेल मिसिङा बेनो गोलैगोन जेनेबा आर्थिंजोंहाय निउट्रेलजों जुदि ज' जायोबा नोंनि जेनाखि कारेन्टआ रिटार्न थांफिनांगौ बे थाङाबालानो नोंना ग्राउन्डिं जाबाय नालाय होमबा नोंना निउट्रेल मिसिङा बेयावबो गोग्लैफागोन आरोना अब्ला नोङो हमजानायनि नोंहाबो चान्सआ दङ नङाबा नोंनि कारेन्ट बिला बुरजा फैगोन बे मोनसे खारन ओंखायनो जोङो मोजाङै वायरिंखौ खालामहोनांगौ मोजां
नलेज गोनां मोजां रोंनाय मानसिनो जोङो वायरिंखौ खालामनांगौ जानला मोनला फां फुं जायब्रुं जायथुं थार दोननानै बोरै फैदों बोरै फैया जेबो मिन्थिलायै जानला मोनला जोङो वायरिंखौ खालामहोनो नाङा एसे ड्रेसिं मोजां साइज गोनां जोङो वायरिंखौ खालामनांगौ जानला मोनला थार दोनोबा मा जायो आग्लाय बिग्लाय जानला मोनला आननेसेसारि थारखौ दोनोबा जोंना मा जायो अर खामनायनि जोंना रिक्स थायो ओंखायनो जोङो बेबायदि जानला मोनला थार लाला लिला दोनलाबायनो नाङा थारखौ नांगौखिनिल' जों बाहायनांगौ बांद्राय थार जेनेबा दोनलाबायना फानलाबायना दोननाङा बिदि फानलाबायना दोनबाबो जोंना कारेन्टआ लस जायो मिथिबायना बेबायदि दोनोबा माने जोंना कारेन्टआ लस जानानै नोंहा कारेन्ट बिला बुरजा फैगोन ओंखायनो जों बिदि जानला मोनला थारखौ गोलाव जानला मोनला आग्लायबाय होननानैहाय जों फाननानै बेयावनो दोननाङा नांगौबा हास' मोजां जखानि माबानानै हास'नानैहाय वायरिंखौ खालाम बेबायदि लाला लिला दोनहोनो नाङा आं दाखालि मोनसे रिल्स हगारदोंमोन बेवहाय आङो मोनसे बर्ड लागायहैदोंमोन आरोना माबानि फ्रिजनि दा बेवहाय लागायनो थांनायाव आङो नुबाय जे माने MCBआव मा खालामदों दाउसिन बासा लानाय बायदि थारखौ गालांदों आरोना आं आसरित मोनबाय मानो गालांखो मा खारननि थाखाय बिदिथ' गालांनाङामोन जेनेबा मालिकआ थिनखो ना इलेक्ट्रिसियाना गावनो गोसो जानानै खालामखो बेखौथ' मिथिला दा मालिकआ थिनबाबो इलेक्ट्रिसियाना बेबायदि खालामनो नाङा मानो होनबा बियो रिक्स जायो दाथ' कारेन्टखौ नोंनो बानायदों बा आं बानायदों दा लास्टआवहाय माबा मोनसे जायोबा दायाथ' आंनावनो फैगोन ना आंहाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो ओंखायनो जोङो इलेक्ट्रिसियानफ्राबो बेबायदि कारेन्टखौ मालाबाबो गारबोनो नाङा मोजां ड्रेसिं खालामनानै गारबोनांगौ आरो सोरबा गोदान इलेक्ट्रिसियाना थांनानै नोंनि वायरिंखौ नायबानो बुजिनाय नायबानो सिनायनो हानाय अबे निउट्रेल अबे फेस अबे आर्थिं बेखौ सिनायनो हानाय जोङो मोनसे कर्ड खालामना गारबोनांगौ जानला मोनला जोङो थांनानै सोरबा आन्दायहैयो माने थांनानै अबे निउट्रेल अबे फेसजों जेबो मिथिला आन्दायहैयो कर्ड खालामना गालांनायाव दा बेफोरबो मोनसे खारन जानो हागौ लास्टआवहाय मानो होनबा निउट्रेलबो मिथिला फेसबो मिथिला नालाय बिदियावनो गोरोन्थियाव माने निउट्रेलजों आर्थिंजों कानेक्ट जाफ्लांबाथाय होमबाथाय सानदों नोंना कारेन्ट बिला बुरजा फैबाय आरो मोनसेयाथ' जाहैबाय बे जे KWHनि लाइटआ बे फ्लाम फ्लाम मोफ्लामनाया नोंथांमोना गाव गावनि मिटारावहाय बेखौ नोजोर ला आरोना जुदि खरा मोफ्लामदोंबा बेयो खिन्थु बिला बुरजा फैगोन जुदि बियो खम मोफ्लामदोंबा बियो बिला खम फैगोन आरोना माने 3200 बार मोफ्लामबाथाय बे 1 इउनिट जायो मिथिबायना जुदि 3200 दसेनो जायो मोफ्लामनानै जायोबा होमबाथाय सानदों नोंनाव कारेन्ट बिला बुरजा फैखाबाय दा बेखौ नोङो नोजोर हो आं दहाय खोन्थानाय बायदि नोंनि गासैबो कारेन्टखौ अन खालामदो ओमफ्राय बेसे खरा मोफ्लामदों नायदो ओमफ्राय कारेन्टखौ खनसे खावसे खोमोरदो खावसे खोमोरनानैहाय ओमफ्राय नायदो बे बेसे खरा मोफ्लामदों बिनि मोफ्लामनायनि डिफारेन्सआ माबायदि जेनेबा खमायदोंना खमायाखै खमायाखैबाथाय सानदो बे नोंनाव माबा मोनसे फल्ट दं नङाबा नोंनि मिटाराव माबा मोनसे फल्ट दङ आरो खनसे लाइटखौ गासैबो खोमोरजोबदो ओमफ्राय बिनि मोफ्लामनायखौ नायदो आरोना बियो गोबावसो मोफ्लामगोन जुदि नोंनावहाय जेबो लड गैयाबा आरोना एकदमबारे नोंनाव जेबो लड गैथाराबाथ' मोफ्लामनायानो नङा बियो होमबाथाय सानदो जुदि एकदम लड गैयाबो मोफ्लामबाय थादोंबा होमबाथाय सानदो बियो नोंना कारेन्ट बिला बुरजा फैगोन बा नोंनि बे मिटारावहाय गाज्रि दं आरोना बेखौ नोङो सोलायनायनि गोनांथि दङसै दा बेखौ नोजोर होनांगौ दा बेखिनियानो बाराथ' बेले बेजे गैया बारा गोनो गोथो साननांगौ दा गोबाङानो गोबां कमेन्ट खालामदों सोरबाया माबा माबि दा कारेन्टआव ओरैबायदि सोरबा होनदों माने आंखौहाय कारेन्ट बिल खालामो मा खालामो आं दा बेबायदि कारेन्ट बिल खालामा रायजोफोर आं माने इलेक्ट्रिसियानसो आं माने HL लानाय सासे स्टुडेन्टसो आरोना आङो बेबायदि साख्रि मावा दा सोरबा आंखौहाय साख्रि मावो सानदों स्मार्ट मिटारनि बागै खोन्थानायखाय दा नङा आं बेबायदि खालामा मिथिबायना आरो खायसे सलार लागायनो होनदों दा सलारनि सोमोन्दै आङो साननैसोनि उनाव मोनसे भिडिअ लाना फैगोन मोजांनो जों सलारखौहाय माब्रैबा लागायनो हायो सलार लागायनायनि मोनसे स्किम दङ दा बे स्किमनि सोमोन्दै आं नोंसोरनो खोन्थागोन दा बे स्किमजों जों मा बेनिफिट मोनो बेनि सोमोन्दै आं नोंसोरनो खोन्थागोन अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे जों बर'फ्रा बे स्मार्ट मिटारनि सोमोन्दै जों बयबो एसेबाबो मिथिनानै थानो हायो माबायदि बाहायनांगौ नों जेसेबां बाहायगोन एसेबांनो नोंना कारेन्ट बिला बुरजा फैखागोन नों बेखौ हमथानो हाखाया बे नोंनि बाहायनायनि सायाव आरो नोंनि कारेन्ट बिला बेसेबां फैथावथाव बेसेबां फैनांगौ नोंनि आइडिया बेखौ हिसाब खालामनो थाखाय आं नोंसोरनो मोनसे फर्मुला होगोन उननि भिडिअआवहाय दिनैनि भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो आङो बे भिडिअआवहाय होथ'ला उननि समावहाय नोंनावहाय बेसेबां कारेन्ट बिल जागोन नों बेखौ नोंनो दिहुननो हायो आंनो दिहुननो हायो नोंनो दिहुननो हायो बयबो दिहुननो हायो दा बे दिहुननायनि जेनाखि फर्मुला आं बेखौ नोंसोरनो
उननि भिडिअआवहाय होगोन दा नोङो अब्लानो हमनो हागोन आरोना नोंनाव बेसेबां बिल फैथावगौ एभारेजआवहाय आरोना नोंनि बाहायनायनि सायावसो जायो नालाय दा ओंखायनो बे भिडिअआ एसेखिनिसै खुलुमबाय।